दाथ' बाजै खनसिथानि बिराद फेसबुक थेसबुक दावराव। नोंगौ बाजै खनजिथानि माबायावहाय चेनेलाव आंनो करिय'ग्राफार खालामना होनाय जादों बा एसेबाबो डाइरेक्सन खालामना होनाय जादों। आं बिदि इसिग्राब मोसानो थोसानोबो रोङा, माने बेखौ बारहोदो। जिखुनु जाया आङो गोसो गुदुं जानानै बाजै खनजिथाखौ आङो एलबाम बानायहोदों आरो बानायदोंबो आरो साक्सेसबो जाबाय साननानै लादो। भिउआबो डेन्जार खारखाबाय, डलाराबो फैखाबाय, फैनांगौ फैखाबाय। आंनि इउटुब चेनेलखौ सालायो, स्क्रिनाव सर्टखौ माबा स्क्रिनशट खालामना होगोन आं इउटुबनि बेसेबां आर्निं जाखो आरो फेसबुकआव बेसेबां आर्निं खालामखो स्क्रिनाव नायबानो जाबाय, होना होगोन आं बेसेबां आर्निं खालामखो। होमबा इन्टु खालामनानै नाय दा डलारा जोंनिया बेसेबां दं, 87, $1आव 87 मोनगोन आरोना। इण्डियानावहाय $1आव 87 मोनगोन। होमबा हिसाब खालामनानै लाय नै बेसेबां डलार बियो। अब्ला साननानै नाय नोंसोर बिसिनियाव थानानै मा रोनावनानै मा लाब दं, कमेन्ट्स गाज्रि हरना मा लाब दं, नोंस्रा थाइसेबो इनकाम जाया, मिथिबाय। आरो मालायनि डेभेलप जानायखौ नोंसोर मानो मेगन सायो, मा लाब दं नोंस्रा, मा लाब दं? जेराव बाजै खनजिथाया मा गाज्रि जेनेबा मा गाज्रि भिडिअ खालामदों, बिनि माबा मोनसे नुदों नामा? दख'ना बोखोस्रोनानै मोसानाया मा जादों? हिन्दी सिनेमा इंलिस सिनेमा नाय नोंसोरो जाम्बाफोर, गासिखौबो होनाखै आं। आरो जाम्बा होनब्लाबो बिराद गिदिर सानजोबो मानसिफ्रा। बर'निया जाम्बा सोदोबा खुगा बिजौआवनो दं, मिथिबाय। जाम्बा सोदोब होन, जाम्बा होनफ्लांनाया होनफ्लांखाजोबो, मिथिबाय। मा होनबावनांगौ नोंसोरखौलाय, जेबो बुंनानै लाब गैला। नोंसिनि गाज्रि गाज्रि कमेन्ट्स हरनाय, नोंसिनि कमेन्ट्स हरनायाव मालाय डेभेलपसो जायो। ओंखायनो होनखादां दाख्लै बाजै खनजिथाखौ सोरनिबा रोनावनायावहाय रोनावफानो नाङा होनना बुंखादां। सैमा सोंनाया अरनो रोङा, अखा खोरोमनाया हानो रोङा। सैमा सोंनाया सैमा सोंनायखौ सोंबाय थानो हो होनना बुंखादां। गाव सोंनो अहाबा गाव सिरि थागोन बे होनना बुंखादां। नोंहा बाव खर' सानानै लाब गैया। नोंनाव गाज्रि कमेन्ट्स हरनायखौ मा खर' सादों नोंलाय? नोंनि भिडिअखौथ' नायदोंना बियो, नायनानै नोंहाथ' एसेबाबोथ' नों इनकाम जागोन ना नोङो होनना बुंखादां। आरो खर' साना लाब गैया होनना बुंखादां, बुजायखादां। जोंफोरो मा, जोंफोरखौ बिराद गाज्रि गाज्रि कमेन्ट्स खालामो। जों दिनैसिम नोंसिनि कमेन्ट्सखौ जोङो बबेबा ओरै नायलाबायनानै नुलाबायबासो जोङो नायो। जोङो फारि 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 नायनानै सोर कमेन्ट्स मा हरदों मा हरदों, सोरबा उमुख नामा कमेन्ट्स गाज्रि हरदों, आंखौ मा मा बुंदों मा, जों बेखौ नायै नायै जोङो नोंसोरखौ रायनोबो साना, मिथिबाय। बिसोर बुजिया, उन्दै गथ' खोमा साननानै जोङो बिदि सानो आरोना। उन्दै गथ'फोर खोमा साननानै जोङो बिदि जानला मोनला गाज्रिबो रिप्लाय होफिना। थाथों, होनग्राया थाखायो। सोरबा माबा मोनसे डेभेलप जानो गोसोब्ला खस्थ' आरो दुखु खस्थ' सहायनांगौ जानानै फैयो। अरजाया दुखु खस्थ' सहायदो, नोंनि दुखु खस्थ' सहायनो हानायानो जिउआव दावगानाय बायदि मोनगोन। आंबो दुखु खस्थ'जों सहायनानै आङो जिउखौनो दावगानाय बायदि मोनदों। मानि आंनि जिउआव जेसेबां खैफोद जादों, जेसेबां थाखा फैसा नांगौ जानानै फैदों, मानि इसोरा दं नालाय, बैयाव इथ' हरनांगौ, बैयाव 20,000 हरनांगौ, बैयाव 5,000 हरनांगौ, माने थाखा फैसाया ग्रोब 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 जाना होयो आरोना, ग्रोब ग्रोब जाना होयो। बेनिखायनो सहायनानै सोलियो आरोना, सहायनानै सोलियो। गासिबो गोरोंजोबखा आजिखालि, रावखौबो बुजायनो हाखाया। बाजै खनजिथाया खस्थ' मस्थ'नो एलबामखौ बानायनो हाबाय। फेसबुकनि पेमेन्टआबो मोनाखैमोन, दा नै दाख्लै फुइट जाबाय बिनिया 20 थारिखआव। आरो पेमेन्ट हाबनायाथ' नोङो 23 थारिखनिफ्राय 29 30 थारिखसिमबासो हाबलाहैखायो, सोरबा 1 थारिख जालाहैखायो एकाउन्टआव, मेन एकाउन्टआव हाबनाय आरोना। ओरैनो फुइट जानायाथ' नोंना 20 21 थारिखआवनो फुइट जाना होखायो बिदि आरो, एखेखा माबानिजों इउटुबनिजों फेसबुकनिजों एखेखा आरोना। ओमफ्राय नैबे फेसबुकनि पेमेन्ट मोनबानो बानायबावगोन, मोजां एलबाम बानायबावगोन आरोना बियो। एबारहाय ओरैबायदि लागोन, बिसि फिसायसो आं बिसोरखौ एक्टर एक्ट्रिस लागोन आरोना। जाय लामायाव ओंखारबाय जेब्ला। होनहरखादों, आदा नोंनो एक्टर ला, बाजैजों नोंनो एक्टर।